Hello everyone, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोनाबो गासिबो मोजाङै दङ होननानै आंबो मोजाङै दङ लोगोफोर। गोबावनि उनाव दिनैसो नुजालायबाय आहा एसे मालायफोरा अखा बोथोराव मालाय मबाइल माबानानै भिडिअ बादल बोरसा मोसालायो, ओमफ्राय आहा मबाइल सुइच अफ खालामनानैसो थायो। जा गिख'खा नै जोङो दिनै जोंहानि बोरायनि बिमानै माने बिहावनि बिब' माने गामियावनो हाबा जानाय दं आरो आइ बिखुनजो। ओमफ्राय बिसोरहा माने अमा सिथारदों आरो बेखौ अमा जाहैनो नागिरदों। जोंनि न'खराव माने सोरहाबा बिदिनो अमा सिथारबाबो दाउ सिथारबाबो गासिबो ज' फिसा फिसौ जाजोबो नालाय, ओंखायनो आंबो थांनो नागिरदों आरोखि। फैद' बिबोनां सासेखौ नेगासिनो। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। नै जोंनि दुगा बबेयाव थांनो नोङो? दुगा फैद' थांजोबखो ना माखो? जाहैनोसै बेदर अबस्था गैला लोमजाजोब्बाय। नै बिजाव जालिया जोंना आंहा बारिथिं फैदों, बेहा आंखौ लामाथिं नागिरहैदों। नै गायनाय फुनायनि दिन जालायबाय लोगोफोर, दा अबस्था गैयि जालायसैलाय। लोमजाग्रोखाबाय आंहा आरो गायनांगौ फुनांगौ जाबावनोसैलाय। सान्दुं खामनायजों खस्थ' मावनायजों गोसोम जाजोबसैलाय लोगोफोर। बोरै माखौ जाबावनांगौ गैला माथो जोंना बेदरा। गाज्रि होनबा बिसोरो बेदरखौनो दोनाखै जों मोननायलाय। लायाखैहाय मा आं नै लादों लायाखै मा जाखांनानै फैबाय लोगोफोर आङो। नै नायदो आखला गोरलै बायदि जायो खुगा हगारनानै दैबो फिसिनानै लालाय आङो। न'आव फैबाय लोगोफोर आङो जाखांनानै बिदिनो जालायफ्रा लाजिनो केमेराखौनो खेबनो होआसै आंखौ। टाउनाव थांनो ओंखारनायनि दावराव नै नायदो फिसाजोफ्रा हाय होनदो दे लिजा। गुड इभिनिं। मा जानो थांनो नागिरदों नानि जोङो? मा जागोन नोङो? बेवाइ मोननाव दङ। ओंखारदो आनै ओंखारदो। गारि दङ ओमफ्राय पाइलट गैया लोगोफोर, सोरबा सालायनोबा फैदो। नै आलासिफोरजों दङ आं बेवाइ मोननाव। बेदर जाखांनानै टाउनाव थांनो ओंखारलायबाय। गय हर आंनोबो। गय जानोसै थांसै। हनै फिसाजोफोरा केमेरा नायनाया नै नायदो आयु गावस्रासो लागाव। सोर बे लिजा ना? बिराद नायलांबाय थागोन ना नोंसोरखौनो दा। जों टाउनाव थांनो ओंखारदों होनदो दे। बेदर जासे जानानैनो पाइलटआ मोजां सालायदो। थेख्ला माबा जाबाय मा खालामदो? ओंखारलायबाय हाब्रुआव गोदो माबायाव एसे खामानि दं पाइप जावनायाव गोदो होफैनांगौ गारि दावरावथार। आं नैयाव साया गोदोनानै थांबाय थानोसै लोगोफोर। नारखोना गालांगारासै कलेज ITI हाजो दंलायलायोना जोंना। मोजां सालायदे आनैसो रोंगौथ' आनैसोआबो। जि मोजां ना बिथिं साहा बागानबो दङ आयु। ITI कलेज बैथिं हमोब्रा जोङो नाखौ। ओरैबो दङ हमनाया अबेथिं हमोमोन? बिथिंनो हमोमोन ना?
थाइसे हमनो मोनदों औ फ्लाइअभारजों बेरायलांसै लोगोफोर नायसै फ्लाइअभार क'क्राझार फ्लाइअभार नालाय जा गोलावखा हरै लोगोनि न' गोमो खोनाबाय बै गोमोथिं खिथानाया लोगोनि न' फन नाम्बारा बाखन एसे मोनाबावनांगौमोन ना गोसथोनानै थाला होनदों मोजाङानो जादों थानो मोनला मोजाङानो जादों कलेजफोर बेरायहैथ' सम सम थांनो नांखायाथ' आरो मोजाङानो जादों माबा जादों सिगां बेवहाय थानांगौ बुलाय सोलायना लामाया गुबुन साइडथिं फैदों ट्रेना सिंजों थांबाय साइडथिं माबा जाबायना लामा जाबाय ट्रेन भुटान थांनो मोनसिगोन नामा साननै साननैयावनो सोलायनाय मोनो आङो जायगाखौनो भुटान बारनानै साइडथिं मोनसे जाबाय भुटानसिम गारिया जि दावरावखा लोगोफोर जेबो खोनाखाया रायलायनायखौ जेबो खोनाया सानैसो बोलो गारि सालायनाया चावमिन जानोसै लोगोफोर चावमिन बानायदों हनै चावमिन सफैबाय ना